आफादनि मावथांखि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बे मावथांखिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइयाव गहपुराव लानाय जादोंमोन आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनथाम फेजआव जोङो बे गोजोन साइकेल हान्जा सुरनायनि गेजेरजों जों खालामनो सानदों। दिनै सेथि फेज बेखौ जोङो सेथि खोलोबखौ दिनै खालामजेनबाय। कालाइगावनिफ्राय जोङो जागायनानै जोङो दिनै मोनायाव खाग्राबारियाव थागोन आरो गाबोन टंलायाव जोङो बेखौ फोजोबनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखाय गोबां खामानि मावबोदों। दा बेजों लोगोसे सोलोंथाइनि बेलायावबो जोङो उनफिननानै थायाखै। दा बेनिखायनो बर' हारियाव जिहेथु सोलोंथाइनि हारा दासिमबो 50नि बारा थाङाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ सानदोंमोन जे मिशन लानानै खामानि मावनांसिगोन। दा बेबायदिनो 2006 मायथाइनिफ्राय एआरएफ इडुकेसन मिशन फोसावनानै दिनैसिम 2021 मायथाइसिम सोलोंथाइनि थाखाय मिशन लायै लायै खामानि मावबोदों। दा बिदिनो नैबे एबारनि जि मिशन बेनो जाबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ। जिहेथु जोङो आदब जोंनि जि रोंगौथि बे आदबनि गेजेरजोंबो जोङो गावनि आथिङाव गावखौ गसंहोनो हायो। दा बेनिखायनो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ मिशन हिसाबै फोसावनानै जोंनि जि बर' लाइमोनफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोंनि गेजेराव मोजाङै जोङो गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो हायो। बेनि थांखिजों जोङो नैबे मेसेजखौ होनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना इयुन जेनेरेशना जाहाथे मोजाङै जोंनि गेजेराव सोलोंथाइ लानो हायो आरो बर'नि गेजेराव मोजां सोलोंथाइ लानानै बेबायदिनो बर' हारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा माहारि दानायाव जाहाथे जोङो आवगायलांनो हायो। बेयाव जोङो साइकेल हान्जा सुरनाय बेबायदि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फरायसालिफ्राव हाबदों, फरायसाफोरजों जोङो सावरायलायदों। बेजों लोगोसे जोङो फोरोंगिरिफोरजोंबो जोङो सावरायदों। बेजों लोगोसे बिगोमाफोरजों जों सावरायबोदों। दा बेबायदिनो जोङो जोंनि जिफोर जेंनाफोर फरायसालिनि जेंना गोबां दङ, फोरोंगिरिनि जेंना, दासिमबो सिंगोल टिचारनि जेंना, बेबायदि माखासे जेंनाफोरनि सायावबो जोङो गोबां सावरायबोदों आरो जोङो डाटाफोरखौ लानानै फैदों। इनरलमेन्ट बेसेबां स्टुडेन्टफोर दङ दिनै जोङो नुदों गोबां स्कुलफोराव बर' मिडियामाव इनरलमेन्ट बा जाय स्टुडेन्टफोरनि बिबाङा जोबोर खमायलांदों। मानो कारनाव खमिदों बिनि जोङो रिजनफोरखौ नायगिरदों। बेयाव माखासे गोबां जाहोनखौ जोङो नुनो मोन्दों। दा जेराव फोरोंगिरियानो सासेल' बेयाव बोरै जेनेबा फरायसुला फरायसुलिफ्रा मा आसा लानानै बेयाव फोरोंगोन बा फरायगोन, बे माखासे समस्या बेबायदि गोबां समस्याखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेफोरखौनो जोङो नायबिजिरनानै सरकारनिसिम बोरैहाय जोङो दाबि दैखांनो हायो बेखौ जोङो नोजोर लाखिगोन आरो थांखियानो जाबाय बर' फरायसुला फरायसुलिनि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइखौ जों बोरैहाय लाहोनो हायो, बेनो जोंनि माखासे थारैनो निस्सय थागोन। जोङो नुनो मोन्दों माखासे जेंना बांसिनानो जोङो नुनो मोन्दों जे फोरोंगिरि गैयिनि थाखायनो बर' मिडियामा थैनो थांगासिनो दङ, बेखौ जोङो नुनो मोन्दों। फरायसा खमायलांनायनि गुदि जाहोनाबो बेनो। बेनिखायनो जोङो बुंगोन जे जोंनियावबो बर'फोरनि गेजेराव गोबां टेट क्वालिफाइड जानाय गोबां सुबुंफोर दङ। दा बिथांमोनखौ इमिडियेट जाहाथे फोरोंगिरियाव थिसनो, जों बेखौनो आसाम सरकार आरो जोंनि जि बिटिआर सरकार बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामदों। मानो होनोबा जि दिनावलागै जोङो फोरोंगिरिखौ मोजां रोखोमै मोनजोबनो हाया अब्लासिम जोंनि जि सोलोंथाइ, जोंनि जि मिशनफोर लानाय बे थारैनो जाफुंगोन ना जाफुङा जोङो बेखौ बारा आसा खालामनो हाया। नाथाय बेयाव लेकिंसा गोबां दङ, जोङो दिनै नुनो मोन्दों। फोरोंगिरिखौ थिसननो हायाबा, फरायसाफोरखौ जोङो फरायसालियाव लाबोनो हायाबा, मोजां रोखोमै फोरोंनो हायाबा खिन्थु जोङो माब्लाबाबो गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो मोननो हानाय नङा। दा बेनिखायनो फोरोंगिरि थिसननाया सरकारा बेखौ मावथारनांगोन आरो बेखौ खालामथारनांगोन। थांनाय जि पेन्डामिक कर'ना भाइरासाव साग्लोबजानायनि उनाव फरायसालिफोरा बन्द' जानानै दङमोन, फोरोंनो हायाखैमोन। बेयाव सरकारा मोनसे थांखि लादोंमोन जे अनलाइन क्लास, बेनि गेजेरजों क्लास खालामनांगौ आरो बयबो फरायसुला फरायसुलिफ्रा मबाइल लानांगौ होननानै बुंदोंमोन। दा बे हिसाबैनो फरायसुला फरायसुलिफ्रा मबाइलखौ लादों। नाथाय जोङो बेयाव मोनसे नोजोर होदों जे जोङो बेखौनो नुदों, जोङो साइन्स आरो टेक्न'लजिजों दिहुनजानाय मुवाफोरा एखमबा मोजांखौल' लानांगौ, जोङो बेखौ नुदों। नाथाय
साइन्स आरो टेक्न'लजिया सावबो बोरबो होननाय मोनसे खोथा दङ। दा बे हिसाबैनो जोंनियावबो मबाइल लानानै दिनै फरायसुलिफ्रा बोरखौसो लानांगौमोन, नाथाय माब्लाबा जों सावखौबो लानाय नुदों। दा थारमाने मोजांखौ लायालासिनो गाज्रिखौसो लानाय नुदों। दा बिनिखायनो आं फरायसुलि बिथांमोनखौ बुंगोन जे मबाइलनि दारै नोङो जथेस्थ'खिनि मोजां खामानि मावनो हायो, मोजां सोलोंथाइ लानो हायो। मबाइलनि गेजेरजों गोबां मोजां सोलोंथाइखौ लानो हायो। बिनि उनाव गाज्रियावबो बेयाव गोबां दङ, मोजां आरो गाज्रि मोननैबो दङ। दा बिनिखायनो जों गाज्रिखौ गारनानै मोजांखौ लानांगोन। आरो मबाइल लानायाव बेनो जोङो बयबो जुदि सोलोंथाइखौ जुदि लानो हायोबा, बयबो जुदि बुजि मोनोबा, साइन्स आरो टेक्न'लजिनि दिहुनजानाय मुवा बेसादफोरखौ बुजि मोनोबा बाहायनायावबो गोरलै जागोन आरो मोजां रोखोमै बाहायनो हागोन। फरायनायनि बिबाङा मोनसे बिथिङाव खमिलांनायखौ नुनो मोनदों। जाय आद्रा फरायनानै बिथांमोना उन्दै बैसोआवनो हाबा जादों, बिथांमोननि थाखाय मा नांगौ? दा बेनो जोंनियाव समस्या। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंबाय थादों, मोनथाम समस्या, मेजर समस्या। बेनो जाबाय उन्दै बैसोआव स्कुल नागारनाय, बेखौ जोङो खालामनो नाङा आरो बेखौ जोंनि गार्जेनफोर गासैबो अभिभाबकफोरा जाहाथे बेखौ नोजोर होयो। गुबुन मोनसेया जाबाय उन्दै बैसोआव निसा ड्राग्स आरो मुवा बेसाद लानाय, बे मोनसेबो बिराद गाज्रि। आरो गुबुन मोनसेया जाबाय उन्दै बैसोआवनो हाबा जानाय। बे मोनथाम जेंनाया जोंनि बर'फोरनि लाइमोनफोरनि थाखाय बिराद मोनसे गेदेर जेंना जानानै फैदों। दा बेनिखायनो बे मोनथाम गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।